जोंनि बाथौआरिल' नङा, बर' हारिनि नियम खान्थि बायदियै सोरांनायनि सिगां फिन्दु बावनाय होननाय मोनसे नियम खान्थि दंमोन। बे फिन्दु दानबो होनना बुङो। बे खामानिखौ जोङो फुङाव 2:30 दैमायाव थांनानै 1 बा 1:30 सोनि गेजेराव बेखौ फोजोबनानै फैनानै न'आव आरो मोनसे फुजा फिसा थाबावो। ओरैनो गोदो गोदायनिफ्राय बर' हारिनि जिथु नियम, अमा बुथारनायखौ हांनानै जाहोनाय बा संनानै जाहोनाय मोनसे नियम खान्थि थाबावो। बेखौ मावफुंनानै दोनबाय जोङो। बेनि उनाव नैबे जोंहा सिमेन्ट आन्सलिक दुलाराय मा होनो बाथौ आफादनिफ्राय फैनानै नैबे आफानि जिथु रुंसारि खाम्फा बेखौ बेखेवना होबाय। दा दसे उनाव दंबावो जोंहा आर'ज, बाथौ आर'ज। बेनि उनाव जानाय लोंनायाथ' सोलिबाय थागोन। बिदा फंबाय साथाम, ओइ साब्रै, बिनानाव सासे दङ। जोङो एसे गोलाव जायो, होमबाबो गुसुङै बुंनोसै आङो। जोङो माने एक्सुवेलि आङो फरायसा आफादजों नांजाबना थाबोनाय गोदोनिफ्रायनो। मोनसे समाव आङो धेमाजि आन्सलिक, सिलाफाथार आन्सलिकनिबो आफादगिरिबो जानानै मावनानै फैबाय। बे हिसाबै मुंख्लं, ओइ मुंख्लं खाम्फा जों गायोमोन। दा जोङो बिमा बिफाया मुंख्लं नङा, बियो गावनि माबा जानानै बैसो जानानै थैनाय, बेखौ रुंसारि होनना बुङो। बे माने खाम्फा गायनायनि सोमोन्दै जोंहा एसे माबा दं आरोखि, माने थांनायनि फैनायनि। ओरैनोथ' बावना थागौमोन जों, बिमा बिफायानो जा बिमायानो जा, रुंसारि जाखांनायनि उनाव। जिथु खाम्फाखौ नुबानो जोङो आफा दंमोन, बे मोनसे माबा फिलिंसखौ लाखिनो थाखाय हाबनायनि ओंखारनायनि। जिथुनाखि नोंथांनि जिथु समाजनि हाबा। थ' आफाया सासे सिदा सादा मानसि, आबादारि मानसि। बेहा बेफोराव जेबो माने हेंथा होनाय बा मदद होनाय बिदि माबा जेबो गैयामोन आरोखि। बे जिखुनु माने बयजोंबो गोरोबनानै थाग्रा, बयखौबो मोजां मोनो, फिसाफोरखौ जेरै अनो गुबुनखौबो बिदिनो अनो, बिदिनो सोलिबोबाय थादों आरो। जेबो हेंथाबो गैया बा मदद होननायबोथ' बिदि थाखा फैसाबो जोंनाव बिदि गैयामोन नालाय बे समाव, बिदिनो सोलियो। औ, गथ'फोरजों बिराद मोजां माबा खालामोमोन आरो अनलायनाय। औ, आरो फरायसाफोरनि गथ'फ्राबो अनखायोमोन आफाखौ, सिदा सादा मानसि होननानै, आफायानो जा आइयानो जा बयखौबो आरोखि। ओरैनोथ' आफानि बैसोआ 90नि बारा जानांगौ, खिन्थु जोङो गोदोनि मानसिफोरमोनथ', जोनोम सान लिरना दोननाय मानाय गैयामोन नालाय। भटार लिस्टआव मोनसे माबा फैदों 1940, बेखौ नायोबा 84 आरो। खिन्थु अरिजिनेल जों बङाइनिफ्राय एसे मोनबोनाय मथे 90नि बारा जानांगौ। आंथ' गुबुन जायगानि खोथाखौ मिथिला, माने जोनोम जानानै 1 बोसोर जानायावनो आंखौ सिलियाव लाना फैदों, सिलि भगबानाव। खिन्थु नैबे जिथु जि जायगायाव जों गसंनानै दा सावरायगासिनो दं, बे जायगाया हादानमोन। बे जायगायाव आं फैजेनदों गिबि गिबि आफानि खोथा लानानै, आफाया खिन्थाहरनायखाय आं फैजेनदोंमोन। नोंथाङासो फैग्रोदों बेयाव? औ, आं। बेसे बैसोमोन बे समाव ओरैनो? आं क्लास 9 फरायनानै, एबसु मुभमेन्टआ 87आव जादों नालाय, क्लास 9आव दंमोन आं बे समाव। ओमफ्राय अरुणाचलाव बोसोरसे थानानै 88आव आं बहाय फैदों। बैसोखौ एसे प्लास माइनास खालामना दिहुननांसिगोन आंबो। सेंग्रा समाव। औ, हादान बेंदोंमोन। जोंनि बिदा फंबाय गासैबो जों बहाय फैनानैसो हाबा जाजोबदों। बे नों आगान। बेनो बेना रायजोनि होनना बुंबाथ' लेखा फराबो गैखायामोन नालाय। नैबे गामियाव बियो 3 बोसोरसो देउरि खामानि मावनाय, समाजारि खामानि बेखौल' नुनो मोनदों आरोखि आं आफाखौ। 3 बोसोर मावदोंमोन बियो देउरि जानानै।